खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आजिखालि नोंथांमोना गासैबो नुनो मोनो उन्दै गथ'निफ्राय गेदेर सेंग्रा सिख्लाफोर लोगोसे आइजोफोराबो आजिखालि खोब रिल्स बानायो आरो रिल्स बानायनो थाखाय बिथांमोना भाइरेल जानो थाखाय जायबो जा बायदिबो किसुमान ओरैबायदि खामानि मावो जाय खामानिखौ जोङो जेब्लाबो साननोनो हाया जे बेफोरबायदिबो सोरबा भाइरेल जानो थाखाय मावनो हागोन होननानै। ठीक दं किसुमान कमेडि टाइपनि भिडिअ बानायो बा किसुमान ब्लग भिडिअ बानायो बा किसुमाना बेफोरबायदिनो जों जेरै इउट्यूबनि भिडिअ बानायो बेफोर मोनसे आलादा, नाथाय किसुमाना माने एकदम सीमा बारलांलायो आरो बै सीमा बारलांनायखौनो मोनसे टेलेन्ट होनना रावबो बुङा एक्चुअली, आरो बेफोरबायदि सीमा बारनाया मोजांबो नङा। आरो बे बाथ्राखौ एक्चुअली बयबो नोंथांमोना मिथिगो, थेवबो मिथिबाबो किसुमाननि मेलेमाव ओरैबायदि बे बाथ्राया हाबनानै थायोना जाहाथे जेन माने बेफोरो जुमाय सेरेबनि निसाया जाबायदि बेफोरबायदि बिथांमोना बे रिल्स बानायाबा थानोनो हाया आरो बिथांमोना सानो जे मोनसे रिल्स भाइरेल जाबानो बिराद माने फेमास जागोन। बियो बिथांमोना कासा बादामखौ बयबो सिनायो, कासा बादाम होननाय जि सासे बोराय मानसि भाइरेल जादोंमोन, अबेयाव थांखो दिनै बेफोरबायदि गोबां मानसि भाइरेल जायो नाथाय साननैयावनो गोमालाङो आरो बेफोरबायदि भाइरेल जानाया खुनु फायदा गैया। भाइरेल जानायनि उनाव नोंथाङा बे खामानिखौ कन्टिनिउ मावनांगोन, कनसिस्टेन्टलि नोंथांमोना मावनांगोन, अब्लासो इन्टारनेटआव भाइरेल जानानै थाबाय थानो हागोन। आरो खनसे भाइरेल जानानै बिनि उनाव जुदि नोंथांनि भिडिअआ मोनसेबो खारानोबा बे भाइरेल जानाया जेबो लाब गैया। आरो बे भिडिअखौ आं लाबोनायनि थांखिया बेनो जे नोंथांमोना हयथ' साननो हागौ मा बखिला बायदि मानो बखिला बायदि। आङो बे भिडिअखौ मोनसे कारनावसो लाबोदो। पानिपत होननाय थाइसे जायगायाव सासे सेंग्रा मानसि हिन्जाव मानसिनि ब्रा गाननानै बियो बाजाराव रिल्स बानायहैदोंमोन आरो बै रिल्स बानायहैनायाव बिखौ बै बाजारनि गोबां सुबुंफोरा लोगो नांनानै दोखो बुग्लिनानै बिखौ हस्पिटालाव फथायहरो। दा बेफोरबायदि खामानिखौ मानो दरखार? जाय खामानिखौ नोंथाङा मावनायनिफ्राय जुदि सोरबा सानैसोआ उसुबिदा मोनोबा, उसुबिदा माने मा एकदम बाराद्रायखौ माने खोन्थेनाया मोजां नङा। नोंहाबो होननो मोनसे लामा थानांगोना जे आङो रिल्स बानायदे बा माबा मोनसे टपिक्सआव नोंथाङा रिल्स बानायोबा सल'फोरखौ बानाय थिग दं, नाथाय इमान गाज्रि खोन्थिनायाबो होननायाबो माने मोजां नङा। बेनि थाखायनो एसे सिमायाव थानानै बानाय, नोंथांमोनाबो बानाय, आङो बानायनाङा होनाखै, नाथाय किसुमान बेफोरबायदि दा जाबायदि बै गथ'आ बुजादो बेफोरबायदि जाहाथे बुजाया बा बे बानायनाय टाइपनि रिल्सफोरखौ एसे हारसिं जायगाफोराव थांनानै बानायहैबा जेबो गाज्रि नङा, बेफोराव थांनानै बानायहै। नाथाय बाजार गलाफोराव नोंथांमोना बयबो मिथिगौ सोरबा फिसाजो लानानै थांगोन, सोरबा गथ' उन्दै लानानै थांगोन, बिथांमोननि मेलेमाव बेफोरखौ नुनाय लोगो लोगो मा हाबगोन मोनसे, बेफोरो मोजां नङा। बेनि थाखायनो नोंथांमोना रिल्स बानाय, रावबो बाधा होआ। जोंनि इन्डियायाव बेफोरबायदि बाधा होनो गोनां रावबो गैया। नाथाय माब्लाबा आयेनाबो नोंखौ बासायनो हानाय नङा, मानोना जेब्ला पाब्लिकआ थुलाय खालामोना बै समाव आयेना नोंथांखौ फट'नो बेनिफ्राय नोंथांखौ बासायगोन। बेनि थाखायनो बेफोरबायदि खामानिखौ दा माव, रिल्स बानाय, मोजां रिल्स बानाय, बा बेफोरबायदि रिल्स बानायबाबो एसे आलादा जायगायाव थांनानै बानायबानो जाबाय। जायखिजाया भिडिअखौ आङो बै जाथायखौ लानानैसो आं नोंथांमोननो बे बाथ्राखिनिखौ खोन्थादों। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक, शेयार, कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।